हेलो खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बेक टु द चेनेल राजा खुंगुर यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै खुलुमहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायबावबाय दा दिनै आं जानाखि जोंनि बर'फोरनि गेजेराव मारै सोलायनाय लाबोनो बेखौ आं जेबो बुंनो सानाखै थारमाने एसे साइन्सनि थांगोन आरो दिनैनिया आङो जा बुंनो सानदों बे जाहैबाय जों मानसिफ्रानो बांसिन मानसिफ्रानो साननो हागौ जेनेबा जोंनि बर'फोरनि गेजेराव मानि थाखाय मोजां मानसिफ्रा जोनोम जाया मानि थाखाय टेलेन्टेड मानसिफ्रा जोनोम जाया मानि थाखाय जोंनि बर'फोरनि गेजेराव खम जायो बेफोरबायदि बुस्थुफोरा आं बेखौ एसे सानदों आंनि रिसार्चजों बे जायाबो जानो हागौ सोरनिबा जायनाखि बिथांमोन गिदिर मानसिफोर नायदोंमोन बिथांमोननि नोजोराव बे जायाबो जानो हागौ आरो सोरनिबा नोजोराव बे जानोबो हागौ बे जास्ट आंनि पार्सनेल भिउसो बेयो नोंथांमोना भिडिअखौ बारा जास्ता खालामनो खिथाग्रोखाबाय बे आंनि साननाय दै दा सिगाङाव आं बुंनो सानदों दा सिगाङाव जोंनि बर'फोरनि गोदोनि मोनसे समाव माबायदिमोन जोंनि गोदोनि स्ट्रागलखौ लायोबा जोंनि आगोलनि समफोरखौ नायोबा बिएससि जानायनि सिगांहाय जेनेबा जों बिमा बिफानिफ्राय सोरबा गिदिर मानसिफोरनि सोंनानै आं गोबां मिथिबाय दा बेफोर समाव जोंनि बर'फोरनि थाखाय ओरैबायदि गाज्रि अबस्थामोन जेनेबा हौवा मानसिया न' थानो हायामोन गोथै बारि उन्दुनानै हाग्रा बंग्रा खानानै उन्दुनानै हौवा मानसिया न' थानो हानायनि सुबिदा गैयामोन फरायनाय लिरनायखौथ' बाद दोन दा बेफोर समाव जोंनि इडुकेसना जोबोद गाज्रिमोन दा लासै दा जोंनि गेजेराव सोलिबोगासिनो दं दा आं जा बुंनो सानदों बेहाय हिन्जाव माहारिनि सायाव आं बांसिन बुंनो सानदों बेहाय हिन्जाव माहारिखौ जेनेबा माबोरै सान्थि दोनोबा जोंनि बर'फोरनि गेजेराव सुखसिन जागोन समाजाव दा बेफोरनि सोमोन्दै आं रायलायनो सानदों दा बैफोर समावहाय जोंनि बर'फोरनि सिटुवेसना जोबोद गाज्रिमोन दा बेखौहाय नोंथांमोनहा गिदिर मानसिफोरनाव बोराय बुरि मानसिफोरनाव सोंबा मोनथिगोन गोदोनि समफोरा मामोन बिएससिनि सिगां दा बिएससि मोनबाय दा बिएससिनि उनावहाय प्रब्लेमफोरा सल्भ जायासै दा बेनि उनावहाय गोबां जेन'बा हाग्रा बंग्रा थानानै सोमावसारग्रा बिथांमोना सोमावसारबोबाय दा बेनि उनावहाय सोमावसारग्राफोरा गाव न'आव थायालासिनो गुबुन जायगायाव थाहैबाय हाग्रा बंग्रा थाबाय सोमावसारबाय दा बेफोरनि गेजेराव न'खराव पुलिस आर्मिनि दावराव दावसि न'खराव थानानै पुलिसफोरा थानानै बुहैनाय न'खरनि मानसिफोरखौ बेबायदि गोबां सोलिबोबाय दा बेफोरबायदि थासारियाव जोंनि बर'फोरनि न'खराव माबोरै सान्थि जानोमोन बै समावहाय दा बेफोराव बर' बिमाफोरनि साननाया माबायदिमोन दा बे समाव जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बेफोरनि उनावहाय बिटिसि जाबाय दा बिटिसिनि उनावबो मोनसे गेजेर खन्द'आव गावजों गाव बुथारलायनानै गोबां थैबाय आरो बिनि उनावबो जोंनि जोहोलावफोराबो हाग्रायाव दंबावोमोन दा बेफोरो मैया दाख्लैसो दा सफैफिनबाय बिटिआर सुक्तिनि उनावहाय दा आं बेखौ बुंनो सानदों दा जोंनि बांसिन बर' न'खरफोरावनो सुख सान्थि नङामोन आगोलथ' सान्थि नंखायामोन दासो एसे मोजां जाबोगासिनो दं जोंनि बर'फोरनि न'खराव आं आसा खालामो इयुनाव एसे समनि उनावनो जोंनि बर' बिमाफोरनि मोखाङाव मोदै जानाय नङा बर' बिमाफोरनि गोसोआव दुखु जानाय नङा बर'फोरनि गासिबो न'खरावनो सुखु सान्थिया फैगोन होननानै आं बयनिसिमबो आसा खालामनाय थाबाय मानो होनबा जोंनि मोनसे समावहाय फिसाया हाग्रायाव थांदों पुलिस आर्मिया फैगोन न'खराव बुग्लुं बुसि खालामलांगोन सोरनिबा बिसिखौ बुलांगोन सोरनिबा बिसिखौ रायलांगोन जोग्लिलांगोन बायदिसिना गोबां थासारि जोंनि बै समाव बर'फोरनि गेजेराव दा मेन खोथायाव फैनोसै आं दा बे जाहैबाय आं बुंनो सानदों मा दा बैफोरो दा दावराव दावसि रायनाय मानाय सुख सान्थि नङै बैफोर जायनाखि संसारनि महिमाफोरा बे बर' बिमानाव हाबजोबनानै दं दा बेफोर जाहैबाय डिउरिं प्रेगनेन्सि टाइम जेनेबा सासे बर' बिमानि प्रेगनेन्सि टाइमाव बे टाइमाव जुदि बैफोर बुस्थुखौ जुदि बियो स्ट्रागल खालामबोजोबनांगौबा दुखु सुखु फिसाया न'आव गैया हाग्रायाव दं पुलिस आर्मि फैबाय थायो ख्रुब ख्राब न'आव सान्थि गैया न'आव गोजोन गैया दा बैफोरबायदि थासारियाव बर' बिमानि गोरबोआव माबायदि दुखु जागोन दा बैफोरबायदि थासारियाव बर' बिमानि दुखुआ बै जायनाखि प्रेगनेन्सि टाइमाव जायनाखि सासे प्रेगनेन्सि मानसि दा प्रेगनेन्सि मानसिनि न'खरावनो बेबायदि सुख गैया जेनेबा सापस बेबायदि टाइमाव बेनो बैसिनि दुखु दाहाया गासिबो बे दिनाव हाबजोबगोन बे दा बे हिसाबै आं बुंनो सानदों जेब्लानाखि जोंनि बर' बिमाफोरखौ जों सान्थि दोनगोन दा आसा खालामो जोंनि बर'फोरनि गेजेराव मोजां जाबोगासिनो दं दा बे हिसाबै आसा खालामो जोंनि बर' बिमाफोरखौ जों जेसेबां सान्थि लाखिगोन बर' बिमाफोरखौ जों जेसेबां दुखु दाहा होआलासिनो जों गोजोनै लाखिगोन अब्ला जोंनि गेजेरावहाय इयुन जेनेरेसनाव मोजां मानसिफ्रा जोनोम जागोन होननानै आं मिजिंथिदों बे आंनि साननायसो बे जायाबो जानो हागौ सोरनिबा नोजोराव जानोबो हागौ सोरनिबा नोजोराव जायाबो जानो हागौ आरो उन्दैफ्रा सोरबा बुजियाबो जानो हागौ दा जायनाखि बे बर' बिमाफोरा सुख सान्थि थायोबा इयुननि जोनोम जानाय गथ'आ बियो साबसिन जागोन टेलेन्टेड जागोन आं बेखौ आसा खालामनानै दं दा आं माखासे एग्जाम्पल आं बुंनो सानदों जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि न'खर दं दासिमबो आरो गोदो बांसिनमोन बिसिया मुजिरा मावहैसै बिसिनि मुजिरा मावनाय फैसाजों फिसाया जौ लोंहैसै माइरं लायनो होननानै फिसाया माइरं लायनो थांसै जौ लोंनानै फैसै फिसाया जुवा गेलेनानै फैसै माइरं लांनो थांनाया मना गोजा लाबोनोसै बेबायदि न'खराव माबायदि मोजां जागोन दा बेफोरबायदि न'खराव जुदि बे हिन्जावआ जुदि प्रेगनेन्ट टाइमबा बे गथ'आ माबायदि मोजां जागोन बे गथ'नि रिजाल्टआथ' मोजां जानाय नङा
बे गथ'आथ' नों जानाखि जानांगौ फिट 100% मेलेम मेन्टेलिटि फिजिकेलि स्ट्रं दा बैफोर फिजिकेलि मेन्टेलि स्ट्रंखौ नों बेखौ रिजाल्टखौ 100आव 100% मोननाय नङा दा बे हिसाबै आं बुंनो सानदों दा बेफोरबायदि दुखु दाहा जेंना थासेयावबो जोंनि लासै लासै जोंनि बर'फोरा सोरखिबोगासिनो दं आरो इयुनाव आसा खालामबाय जानाखि आं आसा खालामनाय बेनो जाबाय जानाखि जों बर' बिमाफोरखौ इसेबां जों सान्थि सुख दोननो हागोन बांसिनै जों बांसिन मोजां रिजाल्ट मोनगोन आरो जोंनि जानाखि फैबाय थानाय जेनेरेसना साबसिननिफ्राय साबसिन गथ'फोरा जोनोम जागोन होननानै आं मिजिंथिबाय बे आंनि नोजोरजोंसो जानाखि साइन्स बेकग्राउन्डनि मानसि बिथांमोनहा मिथिखागोन बेफोरनि सोमोन्दै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनो सानबाय नोंथाङा आंखौ जाबाय ससियेल मिडिया आरो इन्स्टाग्राम फेसबुकआव फल' खालामोबा फल' खालामनो हागोन दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनो सानबाय गोजोननाय मोनसिम